आं थांनाय समफोराव बिथां काम्पा बरगयारिया इउपिपिएल फैयोब्ला 14 नं चिरांदुवार बियाबखौ हगारना होगोन बुंनाय लेखायै आरो बिथां इउपिपिएलनि गाहाय प्रमद बर'नि बिथोन बायदियै हगारना होदों आरो बावखुंग्रियाव आं गावनो गेलेफैदों। बेनो जादों बिथां रनजित बसुमतारिनि बेरफ्रुसार राव। खुलुमबाय स्टुडिअ आं बर'न बसुमतारी। बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय सालबारि गामियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे फोसावदिं मेल लादों। बे फोसावदिं मेलाव बावखुंग्रि बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै सायख'जानाय रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों हाग्रामा महिलानि हेंथायै माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। बिथां रनजित बसुमतारिया बुंथिदों दि काम्पा बरगयारिखौ मान होनानै आं थांनाय समफोराव बिथां काम्पा बरगयारिया इउपिपिएल दोलोआव फैयोब्ला 14 नं चिरांदुवार बियाबखौ हगारना होगोन बुंनाय लेखायै आरो बिथां इउपिपिएलनि गाहाय प्रमद बर'नि बिथोन बायदियै हगारना होदों आरो बावखुंग्रियाव आं गावनो गेलेफैदों होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारिया। बावखुंग्रिखौ आंनिफ्राय हमथानो हायोब्ला हाग्रामाया गावनो फैथों आरो हाग्रामा महिलानि बेरेखायै देबोरगाव बियाबाव काम्पा बरगयारि बिथाङा गेलेगोन। हायोब्ला बिथाङा देबोरगावखौ बासायग्रो होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारिया। आरोबाव बिथां रनजित बसुमतारिया बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिया इउपिपिएलनि बेरेखायै मोनबानि बारा देरहाया, बिपिएफआ मोनबाल' देरहागोन। जों हाग्रामा महिलारि बादि अहंकार खालामा। बिथांनाव करापसन खालामनाय राङा दाबो दं, बेखायनो बिथाङा कौटि रांनि हेलिकप्टार भारा लाबोदों आरो बेखौ माबेनिफ्राय आरो मानो लाबोदों बेखौ रायजो राजाफोरा बुजिजोब्बाय। बिथाङा जे गावनि सरकाराव करापसन खालामबोदोंमोन बेनो बेनि फोरमान आरो फिन सरकाराव फैफिनोब्लाबो बिथाङा करापसन खालामफिनगोन बेनो बेनि फोरमान होना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारिया। दानिया फैदो बिथां रनजित बसुमतारिनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंनानै लानि। दिनै फैगौ 22 तारिखआव जोंनि जा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थि बायदियै जोंनि इउपिपिएलआबो 100% साखाफारा जानानै दङ आरो बे 100% साखाफारा जानायनि गेजेरजों जोङो दिनै इउपिपिएल खामानि मावगासिनो दङ। मानगिरि चिफ प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै आङो दिनै बावखुंग्रियावहाय बिजाथि महरै सायख'जादों। बिथांनि बिथोन बायदियै दिनै आं बावखुंग्रियाव गिदिंगासिनो दङ। दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया 100% इउपिपिएल दोनो भट होनो होननानै दिनै देरहासार होनानै जोंनि मानगिरि चिफ बिथांखौ बा जोंनि प्रमद बर' बिथांखौ खेबसेबाव रिसिभ खालामनानै जोंनि बिटिसिआव सान्थि गायसननो, खौसेथि गायसननो, गोरोबलायनायनि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे गेबें लामाजों थांनो हानाय इयुननि जोंनि जा जोलै बेखौ दैदेनलांनो हानायनि खामानि मावनो थाखाय दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जादों। राभा, गार', आदिबासि, बर', सूत्रधर, राजबंशी, बाङालि, इस्लाम गासैबो बावखुंग्रियाव ज' जानानै इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामनो फैदों। बेनि थाखायनो खोब गोजोननाय मोन्दों। हाग्रामाया गाव मोननै गेलेगोन होन्दों। आं मोनसे बुंनो नागिरदों, आङो जेराव काम्पा बिथांखौ मान होनानै, काम्पा बरगयारि बिथांखौ मान होनानै आं सिगाङावनो केम्पेइनाव बुंनाय बायदियै काम्पा बरगयारि बिथाङा इउपिपिएलआव फैयोब्ला आं 14 नं चिरांदुवारखौ काम्पानो हगारना होगोन होननाय लेखायै जोंनि चिफ बिथांनि बिथोन बायदियै आं हगारनानै होदों आरो बावखुंग्रियाव आं गावनो गेलेफैदों आरो दिनै बावखुंग्रिखौ हमथानो हायोबा हाग्रामाया गावनो फैथों आरो हाग्रामानि एगेन्स्टै देबोरगावआव जोंना काम्पा बरगयारि बिथाङाबो गेलेगोन। देबोरगावखौ बिथाङा बासायग्रोथों। गुन्दा सोदोबखौ जोङो हाग्रामानिफ्रायसो खोनाबाय थायो, मानोना हाग्रामानि केरेक्टारानो गुन्दागिरिखा। नंखायनो गाव गुन्दागिरिखा हाग्रामानि खुगानिफ्राय गुन्दा ओंखारबाय थायो, गुन्दा सोदोबा ओंखारो आरो हाग्रामानि जा लिडारफोर बे लिडारफोरा माबायदि केरेक्टारनि बेखौ दिनै 35 लाख जोंनि बिटिआर बासिया मिथिजोबखायो। हाग्रामाया मोनबानि बारा देरहाया दिनैनि दिनाव इउपिपिएलनि बेरेखायै। मोनबाल' देरहागोन बिपिएफआ। नोंथाङा दिनैनि दिनखौ लानानै बै दिनसिम बिपिएफआ मोनबानि बारा देरहाया। अहंकार भाबै जोङो मानसिनि सिगाङाव हाग्रामा बायदि दुगा खालामनो नागिरा। बिथांनाव 3,000 कोटि राङा दाबो कारापसन खालामनाय राङा बिथांनाव दङखाय बिथाङा सानसेयाव हाजार कोटि गारनानै नङाबा 100 कोटि गारनानै हेलिकप्टार बायनानै लाबोदों, भारा लाबोदों। माबेनिफ्राय लाबोदों, मानो लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा बुजिजोबखाबाय। बिथाङा जे कारापसन खालामदोंमोन बेनो बिनि प्रमान आरो जे फैयोब्ला कारापसन खालामगोन बेनो बिनि प्रमान।